हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय ब्लॉग। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर। दिनै आङो मट' ब्लग खालामनो नागिरदों आरोना, ओंखायनो ओंखारबाय स्कुटि लानानै। ओमफ्राय बोरै जादों भिउखौ खिन्थाबानो जाबाय, आं खालामफेराखै नालाय। दाखालि बिजनि थांनायाव मा जादों मिन्थिबायना, लामायाव लोगोफोर कारा माने आं सालायदोंमोन आरो जागिरद खाथि मोनबाय, रहा बारनानै आरो जागिरद मोनाङाव एक्सिडेन्ट जानानै होदों। ओमफ्राय एल्ट' फैनानै आरो खिथुउनथिं दाव सौदावबाय आरोना। नोंथांमोननो पिकचार देखायगोन आङो, साइडआव नायबानो जाबाय। पिकचारा बेबायदिनो आरो बाराथ' डेमेज जायाखिसै, एसे थांबाय आरो लाइटफोरा। बेखौ माने दिनै हैबाय नगावआव श'रुमाव, आरडि मटराव लादोंमोन नालाय, बेयाव होबाय, दोननानै फैबाय आरो सार्भिसिं खालामनो थाखाय होनोसै। ओमफ्राय होनानै हैबाय इन्सुरेन्स क्लेम खालामनो थाखाय आरोना। बे जाबाय जोंनि मन्दिर, शिब मन्दिर। बियो देन्दा घाटआव थांनो नागिरदों आं। देन्दा घाट आइआ दंहैयो आब' माहानाव, बेखौ आइखौ लायनो थांनो नागिरदों आरो। ओमफ्राय बियो जों गामिनि ब्रह्म मन्दिर। बिजा थांबाय बगादर गणेश मन्दिर थांबाय सिदा, ओमफ्राय लेफ्टथिं जाबाय तिलापारा गामि मोनहैसिगोन आरो। माबादि फैदों लोगोफोर आंथ' मिन्थिया, नोंथांमोना एसे कमेन्ट्सआव खिन्थाहरदो टाइप खालामनानै। बिदि जाबाय आरो आंनि काहानिया दाखालि बिजनि थांनायाव घटनाया। दाखालि शेयार खालामनो नागिरदोंमोन आं, नोंथांमोननो खालामनो हायाखिसै। दिनैसो टाइम मोनबाय आरो बेरायनो थावनो खालामसै होननानै ब्लग नोंथांमोननो खिन्थाबाय आरो। दा थांबाथाय मानिकपुर मोनो, मनिकपुर। तिलापारा गामि मोनबाय लोगोफोर, बेखौनो तिलापारा। बेयाव दुर्गा मन्दिर दं, गोदोनि मुर्ति आरो बे अन्थाइनि आरो मुर्तिया। बेयो बिराद गिदिर जाखायो दुर्गा फुजाया। बिजा राइटथिं थाङो मन्दिरा, ओमफ्राय आं थांगोन जा लेफ्टथिं थाङो। तिलापारा गामि होनो बेखौ। गय दंफाङा सारि दाबो गय दंफां दङ। मट' ब्लग खालामफेराखैना लोगोफोर, बेखायनो बोरैबा नांदों, रोङा जादों। माने मा रायलायगोन थागोन जादों आरो खोथाखौनो मोनाखै रायलायनो। फार्स्ट ना, मानसिफोरा बिराद नायखादों। फार्स्ट मट' ब्लग बानायनाय। भिडिअ'बा माबादि जाखांदोंथाय मिन्थिया आंबो। भिउफोरा बिराद मावदों सिखि। कमेन्ट्सआव खिन्थाहर लोगोफोर, माबायदि नुदों भिउफोरखौ। केमेरा एंगेल लानाया जादोंना जायाखै मिन्थिया आरो, नोंथांमोना खिन्थाहरबासो आं मिन्थिगोन। मोजां, बेनिख्रुइ हामसिन बानायनो हागोन आरो भिडिअ। जाय नायाखै आंनि क'क्राझारजों सरलपारा थांनाय बेरायनायखौ नायाखैबा नायदो, आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन लिंकखौ, नायबानो जाबाय। मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालाम, आरो साबस्क्राइब खालामनानै हो। 1K जाथारसिगोन, 1K साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै थाबनो।
गोसोआ खारदोंथारबाय दे बार लेफ्टथिं थांनोसै बे जाबाय बाक्सामारि गामिनि बेखौ लोगोफोर बे जरखौ आरो बे साइडआव खालि साख्रि गोनां डिफेन्स लाइनाव मावनाय गोजा आरो बे जरनाया सोरबा पुलिस सोरबा आर्मि सोरबा CRP मावनाय दंजोबो बे जराव लामाया जा गाज्रिखा sana jauh karena kita cara yang hading wah kalau dia ya kamera lagi tinggi helmet itu mana naik hading dolang sana import kati weh war kati berapa ya beda ya pala canggih dia itu siapa ya bisa ada pala canggih lo bagan dia Badal koloni ini besok ke Badal koloni sisa jadi nama ya oka batai pudina ya bisa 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 sih tapi mungkin jadi lama bisa sih pina gue tindak kata mati tindak kata mungkin lama masih gini aja ya bisa kata itu bisa ribet entar sih para kita bilang ani boy sastra ukrana lagi ber lare babu tiak mak mujang nikene bi kene video ini interest saya interest sananggeun banenggeun nanggeun lokal ke umbase biwa peugeun nganonga nanggeun sise dase teknik kelas kembana ini ada ijit alamnya pada saya itu mujang baneng sekarang sini ada thai sana sosi lo bikin saya bisa lo bayar thai itu ke lalai blog kita ada blog ay kota mini kan nah ini ay kadang sama dia nih relasi betul lama gaji boleh praktis kalam customer itu buat praktis bisa gue kerjain aja ya kami nggak kali bintakan untuk praktis kalam gini tuh kan sisa sentar baik jangan siguri jangan tarik dan agak tahu dari kita pun dong nah itu untuk mana itu boleh ini satu mana kita pun dong apa mana namun tayo nih bina apa mana mami dong ay mamay dong ada mamay hindi ada ma
मा जादों नोङो हा मा जादों दै मबाइल लायगासिनो दं खोमा बेखायनो सिरि राव होआखै मा नायो नों मबाइल आंहा नै मायाव लायो आङो मा बिलाय हा मा खालामदों नों